आं दंफैयो बागुरुम्बा दोहौनि तालिमनि हाबाफारियाव। बे तालिमनि हाबाफारिया मैखोमै सोलिगासिनो दं आरो बे तालिमनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आसाम आयेन आफादनि मानगोनां बिश्वजित दैमारि सार बिथाङा आरो आंजों लोगोसे दं दायो बागुरुम्बा बे दोहौनि गाहाय करिय'ग्राफार बार'लाम्फा नार्जारि बिथां आरो बिथांनिफ्राय जों बे तालिमा दासिमावलागै बेसेबां सिगांखो बे हाबाफारिखौ लानानै जों बिथांनिफ्राय मिथिना लागोन आरो बे तालिमखौ लानानै जों लोगोसे बे बार'लाम्फा नार्जारि बिथांनिफ्राय जों खायसे बाथ्रा मिथिना लागोन। सार नोंथाङा गाहाय करिय'ग्राफार बेवहाय मैखोमै बाहागो लादों आरो दिनैसिम बे हाबाफारिया बा तालिमा बेसेबां सिगांखो बेसेबां जौखोन्दो सिगांखो आरो 17 जानुवारियाव जितु गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव बे बागुरुम्बा दोहौ एबा बागुरुम्बा मोसानाया जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं नोंथाङा मा बुंगोन आरो मा खावलायगोन? जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बे हाबाफारिखौ जिथु बागुरुम्बा दोहौ बेखौ जों सिगां बोसोरनिफ्रायनो रायलायखादों। दा बेनिफ्राय आसाम सोरखारनि माखासे जोङो माने केबिनेटआव सावरायनाय बेफोरखौ जों खोनादों। बेनिफ्राय जों गोजायैनो जोङो जेब्ला दुरान्ड काप जादोंमोन क'क्राझाराव बे रिहार्साल जानाय समावनो जोङो बिनि करिय'ग्राफखौ खालामनाय जादों हर गेजेराव। दा बेनिफ्राय जोङो बे जुलाइ दानावनो जोङो बिनि डेम'खौ जों गोजायैनो जोंनि रामफलबिल बे आथियाबारि थिनालियाव सारा आसामनि आर्टिस्टफोरखौ लेंहरनानै खालामनाय जादों। मास्टार ट्रेनारखौ फोरोंनाय जादों। बेनिफ्राय फैयै फैयै माने 6-7 दान जालांबाय। दा उनावहाय रिसेन्टलि माने निउ इयार समावसो डिक्लेयार होबाय आसाम सरकारनिफ्राय माने गाबोननो जोङो माने गुवाहाटियाव फैजोबनांसिगौ डेम' माबानि थाखाय भिडिअ'नि थाखाय मास्टार ट्रेनारनि थाखाय होननानै माने जानुवारि 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 2 अक्ट'खालिनो जों गुवाहाटियाव थाफैजोबनानै गासिबो। बेनिफ्राय प्रेक्टिस ओइदिनखालिथ' प्रेक्टिस जायाखिसै माने 3 अक्ट'आव फुरा सानसेनो प्रेक्टिस खालामनानै बे डेम'खौ बोरै मोसागोन बेखौ बानायनाय जादों आरो मोजाङैनो जादों खस्थ'नि गेजेरजोंनो। बेनिफ्राय 4, 4, 5, 6 बेवहाय सेल प्रग्रामाव फुरा मास्टार ट्रेनार सारा आसामनि बागुरुम्बा मोसाखावरि बिथांमोनखौ लेंहरनानै गासै 400 खासा 400 आरोखि एसे खम बिसोर ज' जानानै बेवहाय माने मास्टार ट्रेनारखौ फोरोंनाय जादों। बेनिफ्राय 7 अक्ट'खालि फ्रि जाबाय। मोनफ्रोमबो LAC लेभेलाव 8, 9, 10 जानुवारि बे खालि माने मोनफ्रोमबो LAC लेभेलाव मोसाहैबाय फोरोंहैबाय। दा बेनिफ्राय दिनैहाय माने 11, 12, 13, 14, 15, 16 11 थारिखआव फैदों। दा जोङो 17 थारिख बागुरुम्बा दोहौ माने मोसाफुंनाय हाबाफारिसिम दा जों बाहाय दङ। दा दिनैहाय फैयै 14 अक्ट' जाहैबाय। दा गाबोन जोंहा ग्रेन्ड रिहार्सालनि खोथा दं फुरा कस्टिउम खालामनानै। दा बेवहाय खुनु बाहेरा मानसि सोनाय नङा आरो केमेराबो लाहोनाय नङा बिदि बुंदों। दा बेनि उनाव माने जोंहा 16 थारिखआव एसे प्रेक्टिस जाबावगोन माने आधा दे आरोखि। बेनिफ्राय जोंहा माने सिकिउरिटिनि खोथा दङ बेहाय फिल्डआव खामानि मावगोन। दा बेनिफ्राय 16 थारिखआव बागुरुम्बा दोहौआ जागोन। बे बागुरुम्बा दोहौआव जोंहा भारतनि मानगोनां माने प्राइम मिनिस्टार श्री नरेन्द्र मदि सारा फैगोन बाहागो लाफैगोन आरो साखि हिसाबै बाहागो लाफैगोन। दा बे हाबाफारियाव दिनै फैयै जों दा नुदों माने जोंनि सोलोंसाफ्रा बिभिन्न जायगानिफ्राय फैनाय नेपालनिफ्रायबो दं बेंगलनिफ्रायबो दं लोगोसे दिमा हासावनिबो दं आरो जोंनि आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बिथांमोनहा फैजोबदों गोबां संख्यानि। दा बे हिसाबै खस्थ'नि गेजेरजोंबा बिथांमोनहा बिराद मोजां पारफरमेन्सखौ प्रेक्टिसनि पारफरमेन्सखौ खालामबाय। दिनै गासैबो जोंनि इन्टेलेक्सुयेल जोंनि संगठनफोर लोगोसे आसाम सरकारनि एजेन्टसफोर अफिसार्सफोर माने मिनिस्टार्सफोर लोगोसे बिउर'क्रेसिनि माने अफिसार बिथांमोनहा फैनानै माने बिराद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि सायाव जेबो कमप्लेन मोनाखै। जोंनि थानाय जानाय एभ्रिथिं फेसिलिटिसखौ मुलि थुलि गासैबो होजोबदों। दिनै प्रेक्टिसा मोजाङै सोलिदों। न' डाउट खस्थ'नि थाखाय माखासे मानसिफ्रा डिहाइड्रेसन जानाय मानाय ओंखाम उखैनाय बेफोरजों एसे बेमार जादों लोमजादों बेफोरबो थिग जालांगोन फार्स्ट एडनि गेजेरजों। दा मेडिकेल टिमा बेखौ गोख्रों माने नायसनगासिनो दङ ट्रिटमेन्ट लागासिनो दङ। दा आसा खालामनो हायो बे दिनैनि प्रग्रामा फुरा डेभेलप आरोखि। जों गासैबो बिगिनिंनिफ्राय मारै हाबगोन स्टेजाव एन्ट्रि बेनिफ्राय माब्रै मोसागोन माब्रै फरमेसन बानायगोन आरो माब्रै बेखौ जों कनक्लुड एन्डिंसिमहालागै जों बोरै बबे पजिसनाव थाहैगोन
दा बेखौ खालामजोबनाय जाबाय जोंहा मानाव गेदेर माने प्राइम मिनिस्टार जोंनि इण्डियानि मुस्रि नरेन्द्र मदिजिया फैयोब्ला बे माने गिदिंगोन बे गिदिंनायाव बोरै पजिसन लानांगौ बोरैहाय सिकिउरिटि ग्राउन्डआ बबेसिम जागोन बेखौ खिथाखाजोब्बाय जों बेखौ पजिसनाव दोनजोबगोन बेनिफ्राय ओरैनो मा मिथिनो गोनां एबा बेवहाय माबायदि खान्थि फालिनांगोन जों नोंथाङा मा फोरमायो बेवहाय खान्थिया जोंना अफिसियेलि माखासे जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय होनाय दं बे जोंनि एक्सपार्ट कमिटिनिफ्राय बे जाहैबाय माने SOP होननाबो आरोखि बे गभर्नमेन्ट साइडजों ज' लोगो नांनानै दा खामानि मावदों दा बेवहाय जोङो दा बुंनो थाङोबा बिनि सिस्टेमा खोब डिसिप्लिन आरोखि खुनु माने बेहाय जोङो माखासे गाइड लादों एक्सपार्ट कमिटिखौ जों खाथायबाय अफिसियेलिबो माखासे थाबाय हटेलाव दोनहैनाय मानाय बिसोरनि सुबिदा उसुबिदा बेमार आजार बिसोरखौ माने हटेलनिफ्राय बोखांनानै इन टाइम बोरै माने रिहार्साल ग्राउन्डआव हर हजायाव माने लाबोनानै पजिसन खालामफैनो हायो बेखौ तन्न हिसाब खालामनानै बासाव थिखांजोबनाय एटेन्डेन्स लानाय रुम माने चेक आउट खालामनाय लोगोसे ओजों फैनानै जाखांनानै थांफिनब्लाबो बेवहाय फुरा माने गावबागाव बासाव माने बे गाइडफ्रा एखेबारे हिसाब लानाय एटेन्डेन्स लानाय बेखौ खालामदों दा बेवहाय जों जानाय लोंनायखौ जों जोंनिफ्रायबो क'क्राझारनिफ्राय मथा मथि 50 जनसो संग्रा खावग्रा लाबोदों बाहाय मोजां माइरं मोजां दालि मोजां मैगं थाइगं मोजां बेदरफोर जानाय जादों बाहाय बारा संख्रि बाबहोनाय बा फानलु गोसा जों पाउडारखौ होआखै बेनिफ्राय थाव बारा होआखै रिफाइनखौ बन्द' खालामनाय जादों सदाखौ बन्द' खालामनाय जादों माने सिलि पाउडार सिलि बेफोरखौ जों बन्द' खालामनाय जादों आरोखि आरो बाराद्राय मस्ला होनायखौ बन्द' खालामदों बे हिसाबै गथ'फ्रा जिखिनिसिम माने बेमार जागौमोन बेनिफ्राय एसे बासायबाय आरोखि एभारेज हिसाबै बिराद खमाव जोंना माने एसे देहाफ्रा गाज्रि जादों आरोखि थेवबो दा थिगैनो मोजां जागोन बिथांमोनहा सार बिदिब्ला बे 17 जानुवारियाव बे बागुरुम्बा दोहौखौ नायनो थाखाय गोबां हांखुरसै आरो बिराद गोसो गुदुं बर'फोरजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो बे बागुरुम्बा दोहौनि हाबाफारिखौ नायनो थाखाय हांखुर आरो माबोरैहाय नायनो हागोन बे नायनायनि बेलायाव रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ नोंथांमोन फारसेनिफ्राय मा खावलायगोन बेखौ माखासे मोनसे सिस्टेम दं बेहाय रायजोफोरनि थाखाय माने मोनफ्रोमबो संगठनफोरनो माखासे खथा बिथांमोनहा आवग्रिनानै लांखाबाय सोरबा 150 सोरबा 200 सोरबा 1000 सोरबा 1200 बिदि आवग्रिनानै लांखाबाय जोंनि संगठन बिथांमोनहा जों जयैनो सावरायदों डिपार्टमेन्टजों सावरायदों मिनिस्टार्सफोरजों सावरायदों ओमफ्राय जायफोर दायथ' लादों बिथांमोनजों ज' जों कनफारेन्स हलाव दाखालि मिटिं खालामनाय बे जाजोब्बाय ओमफ्राय मोनसे अर्गानाइजेसननि थाखाय जों साबा करिया माबा VIP कार्डखौ होगोन आरोखि बेनिफ्राय बाद बाखिया माने जेनेरेल भाबै नायनांगोन आरोखि बेनिफ्राय माखासे दंबावो जायफ्रा माने इमिनेन्ट जेन'बा एवार्ड मोननाय पद्मश्री बा जोंहाय माने संगित नाटक एकाडेमि बा बेफोरबायदिनो आसाम गौरब बिथांमोननि थाखायबो जायगा थागोन आरोखि बेखौ थिग खालामनाय जादों माने फुरा सिस्टेमजों जों बुरजा बिदोंमोन ओमफ्राय उनाव जों बर'फ्रा हारिमुआफोरा एसे बुरजा बिदोंमोन उनावहाय बे फैनाय मानाय गोजाननि मानसिफ्रा सफैजोबगोन ना जोबा माने जोंनि आवग्रिनाय जुदि बे गेलारिफ्रा खालि जायोबा बिराद गाज्रि नुगोन जोंहा माने आलासि फैनायाव प्राइम मिनिस्टार बिथाङा फैनायाव बे हिसाबै जोङो दा माने बेखौ सिन्था खालामनानै हारिमु आफादनिफ्राय 1200था कार्ड लानाय जाबाय आरोखि एन्ट्रिखौ बेनिफ्राय मालाय गावस्रा माने जेराव खालि बेहाय माने गावसिनि सिस्टेमजों रायजो राजाखौ लेंबोनानै मालाय फिलआप खालामगोन दा बे हिसाबै जाहाथे जेबो आनडिसिप्लिन जाया बे हिसाबै जों गावबागाव थिरांथाखौ लालायलायबाय बिदिबा गोजोननाय थाबाय बिथाङानो जाहैबाय बे बागुरुम्बा दोहौनि गाहाय करिय'ग्राफार बिथां बारलाम्फा नार्जारी आरो बिथाङा बे बागुरुम्बा दोहौनि हाबाफारिखौ लानानै गोबां बाथ्रा फोरमायनानै होबाय आरो बागुरुम्बा बे दोहौखौ नोंथांमोना गोसो गुदुं नायनो गुदुं आरो थुलुंगा जानानै दङ बे आयदानि सायावबो बिथाङा माबोरै हाबनो हागोन एबा नायनो हागोन बा बाहागो लानो हागोन बे आयदाखौ बिथाङाबो फोरमायनानै होबाय आरो नायबाय था बड' लाइभ 24